चिरांनि साफागुरि मालिभिटा थांग्रा लामाखौ लानानै रौमारि दालाइसा एबसुआ 2 घन्टा सोमावसारदों। चिरां जिल्लानि रौमारि दालाइसा एबसुनि बानजायनायाव साफागुरि तुलसीजरा एबा मालिभिटासिम थांग्रा लामाखौ थाबैनो लुफामनांगौ, गारि मटरनि गोख्रै खारनायखौ खम खालामनायनि दाबिजों दिनै लामा होबथानानै 2 घन्टा सोमावसारनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव ओनसोलनि फरायसा, गला बिगोमा, रायजो राजा आरो मेलेमजिबि सुबुंफोराबो बाहागो लानानै गोख्रों सोमावसारो। ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला डाम्पार, ट्रेक्टर आरो गिलिर गारिफोर खारनायनि जाहोनावनो बे लामाया जोबोद गाज्रि जालांबाय। जाउनाव हान्थामेला खालामनाय बिथिङाव ओनसोलनि फरायसा आरो बे लामाजों हान्थिग्रा रोजा रोजा सुबुंफोरा गुबुन गुबुन गोबां जेंनाजों मोगा-मोगि जाबोनांदों। गारि सालायनाय गोख्रैथिखौ खमायनांगौ। थांलाय फैलाय जाबा जोङो मा होनोमोनलाय लामा थांलाय फैलाय जाबा जोङो डाम्पारा जोबोद फैयो, ओमफ्राय बेयावहाय मा होनोमोनलाय जोङो हाद्रि जानांगौ जायो आरो ओमफ्राय बेयावनो जोङो सोरबा गगा मोननाय लोमजानाय जायो आरो ओमफ्राय बे लामाया मा होनोमोनलाय जों साइकेलजों फैयोना बियो बाज्ल' जानानै ओमफ्राय जोङो मा होनोमोनलाय साइकेला थाब गाज्रि जानो हमो, सोरनाबा लिक जालाङो ससेनिफ्रायनो। गारिया माने मालाबा सौग्राव खालामो नामा? बिदिथ' बारा जाया आरो सोरनाबा जायो, सोरबा ओमफ्राय मा होनोमोनलाय बे मा होनोमोनलाय सोरबा खमजुरिथ' थायोना बिसोरो मा होनोमोनलाय एसे लामा बाज्ल' जाबा सोरबा गोलैयो आरो बिदिनो। नोंसोरो मा लुबैदों दा? जोंनो लामाखौ मोजां नांगौ आरो जोङो डाम्पार खारनायखौ स्पिडखौ खमायनांगौ, मानो होनोबा जोङो डाम्पारनि हाद्रि जानांगौ जायो, मानो होनोबा ओमफ्राय बेयावनो सोरबा लोमजानाय आरि जायो। बेसे गोजान फैयो स्कुलाव? जोङो बैयो सापागुरिनिफ्राय बेसेबां फैयो जों, ओमफ्राय सोरबाथ' ओइ बे साफ्राखाटानिफ्राय इसिबां फैयो, ओमफ्राय सोरबा बै माबानिफ्राय फैयो कालिगाव साइकेलजों फैयो। जेंनायाव माने गाज्रि जायो आरो गथ'फोर स्टुडेन्ट थांनाय मानाय, ओमफ्राय जोंबो हाथाय बाजार जानायाव गाज्रि जायो आरो दा बिदिनो गगा मोननाय गुजुनाय जालांजोबो आरो बयबो गथ'फ्राबो दिगदार मोनो। बे जेंनाया माने बिदिनो गोबावसै आरो जानायालाय बिदिनो गोबावसै। थांलाय फैलाय खालामग्रा गुबुन सुबुंफ्रा माबायदि खस्थ' मोनो आरो बहुदनो हाद्रि बालायाव आरो बयबो बिदिनो खुगा मेगन गन्थं खोबथेनानै थाबायना गथ'फोरा ओमफ्राय गाज्रि जायो आरो स्टुडेन्टफ्राबो आरो गासिबो हाद्रि बालायाव बिदिनो नोंथांमोना मा लुबैदों? मा जेंनानि सायाव मा सुस्रांजानायखौ लुबैयो? जोंनो मोजां लामाखौ नांगौ, ओमफ्राय गथ'फोरनि थाखाय थांलाय फैलाय कलेज थांलाय फैलाय मोजां लुबैदों आरो जों दा बिदिनो डाक्टाराव थांनाय मानाय डिलिभारि लांनाय मानाय मोजां लामाखौ नांगौ आरो जोंनो दा। आंनि बुंनाया बेनो, गोजोननाय जाबाय आरो दा। बहुत असुविधा सिखावनाय हाबाफारि रौमारि दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै जोंनि रायजो राजा आरो साखाथिनि माखासे गोजौ फरायसालिनि फरायसाफोरजों लोगोसे जोंनि गासैबो बाजार गलानि दैदेनगिरिफोर, माखासे इन्टेलेक्सुयेल जोङो बे धरना लामा ब्लक खालामनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों। बिनि उद्देश्यआनो जाबाय गोबाव समनिफ्रायनो जोंनि रायजो राजा फरायसा गासैबो बे जाथायाव दिनै हाद्रि बालानि जाथायाव जोङो गोग्लैसोनानै दङ। साखाथि बाखाथियाव थाग्रा जोंनि रायजो राजा आइ आफामोना जानाय लोंनायनिफ्राय गोबां भुगिनानै दं, बेराम आजार याव गोग्लैनानै दं। बिनिखायनो जोङो गोबां बार जिल्ला बेंगिरि आरो गोबां बार जोङो मेम'रेन्डाम होबाय बिथांमोननो, अब्लाबो बिथांमोना बे सलुसनखौ दिनैसिम मावनानै होआखै। बिथांमोनजों रौमारि दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे जख'न्दाय जदोंमोन। बेहाय बिथांमोना रादाय होदोंमोन जे बिथांमोना मोनसे रिसुलेसन पास खालामदोंमोन। बिथांमोना जेब्लासिम लामा जायागौमानि बिथांमोना दै होनानै होगोन बेखौ बिथांमोना रोखायै रिसुलेसनाव पास खालामदोंमोन। नाथाय दिनै गोबां मेम'रेन्डाम गोबां सावरायनायनि उनावबो दिनैसिम बे समस्याया जोबनानै थाङाखै। बेनिखायनो जोङो दिनैनि बे हाबाफारिजों जोङो बुंनो सानदों जाहाथे बे लामा जायागौमानि जाहाथे डाम्पार ट्रेक्टर बायदि खारनाया बन्द' जानांगौ आरो जोंनो बे लामायाव जाहाथे सानसेयाव खेबनै दै होनानै होयो फरायसाफोरनि थाखाय, बेखौ जोङो खावलायनाय थाबाय। दिनै हान्था मेलानि खेथ्रआव बुङोबा जोंहा गोबां फालांगिरिफोर दङ, गोबां
गुबुन जायगाफोरनिफ्राय दङ बिथांमोना हाद्रि बालाजोंनो लामाखौनो नुनो हाया बिराद भुगिनानै दङ मालाबा एक्सिडेन्टबो जालायलाङो दा बेनिखायनो बे समस्यायाव गोबां गोग्लैनानै दङ जुदि जेंनाखौ सुफुंनानै होआब्ला दिनै रायजो राजाफ्रा जोंखौ बुंदों आरो रायजो राजाफ्रानो डिसिसन लादों जेब्लासिम लामाया बा बे समस्याया जाया बिथांमोना माब्लाबाबो बे डाम्पार ट्रेक्टर बेबायदि खारनायखौ खारहोनाय नङा बेखौ बुंनाय जादों